खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव फिन खेबसेबार बावबाय सय मासेयाव फगबाननाय महर लानाय सोनाफोर दामुखै हिनफोर ब्लग्सखौ फुरा जोबोद मोनजाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामनो आङो दिनैबो फुंसेबानि ब्लग्सखौ बानायाखै नै बेलासियावसो एसे मा देखायनो हाया होननानैहाय हाजिर जाबाय आरोना थ' नायदो लिलिलाला गिबियावनो न'निफ्राय फुरा टारगेटसिम थाबायनानै लांगोन आं मिन्थिया गारिबो लायाखै रिक्साबो हमाखै रिक्साया मोननाया मोन्दोंमोन बैयावबो दंमोन दहायबो मोन्दोंमोन न' गुदियावनो थाबायनो होननानै थाबायखादों आइदै मेंबायानो आइदै होनबा गयो मिन्थिया आं सुइटार खालायनाय गानथ'नो हायाखै बेनो बे गस्ला बोराय दांखोखौ बैया मोननि गस्लाखौनो बेल सोदेरलायदों एसे पात्ता नुथों साननानै आरोना उदैखौ माने बेल दंखायोमोन ना बे गस्लाया सोरनावबा नुखादों आङो ओमफ्राय आं गानाखैमोन गोदाननिफ्रायनो दिनैसो सोनानै फैदों दांखोखौ एसे सेबथाब खालामनो होननानै थाबाय लांदां जायगाखौ मोनफैबायानो जोङो मिन्थिया आङो लिलिलालानो बारा इसिबां भिरबो मोनाखै लामाखौहाय बारा प्रब्लेम जायाखै आरोना फै स' नायलांबाय बिदिब्ला आनजेन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो गांबायानो दै लानायखौ नुदों नालाय ओमफ्राय बै आमोलि कालि फुजानि 100 होननाय सनाफोर फार्स्ट टाइम दिनै लाबाय आरोना एकदम फिसाजोनि थाखाय दै लानाय दै फ्लाक्स फिसाया हाबो ओमफ्राय एसे फोरसाबो लंपेन्ट गांसे हाबो फिसाजोनि आरोना बिदि सोबासो ओमफ्राय बुस्थुखौ मोजां नुयो ओमफ्राय जेबो सोआबा लांदां फैसाल'बा खामानि जाया आरोना फैसाजों साबिल'बा जाया बिदि दै फ्लाक्स माबा माबि सोबासो ग्रोब जायो नै एकदम खर'सिम थाबायबोथारनानैसो बामजाबाय नै बेस्रा रुमनिफ्राय थाबायबोथारदों नै फिसाजोआबो खथे सौथानो सबसे पहले बेयावनो हाजिर नंगौना नङा फैफ्लेबाय थायो बेखौलाय मा देखायबावनो मा दं मा गैया जाम्बि मानसिया बेजों थाङा जा बिमा फिसा आरो बेजोंबाव गथ' लानानै बाब्रा फुरा बाहा ओरैनोबा फिसाजो बाब्राब्रबलाय बा हिर' दे हिर' आदाया ना बिफानि सम्पति होननाय बायदि फैस्लाबनानै बेखौसो लाखायो आरोना जिरायनो होननानै आइदै मेन टारगेटआ नैबायसो नालाय बेखौनो दांफैग्रोबाय मोनखायाबो जेबो दिनै जेबो एरखायाबो गैखायाबो दे नायदो दे मारै खेरबो ओंखारलायो मोननैखा 500 रुपैया नाय मोजाङै सिङाव चेकिं खालामलाय एसे माइदि खेवजायो मानो खेवजायाबा बोरै नायनांगौ जाखो दे नाय हनै भगबान दा बुजा हरजासिगोनसो जोंहा हा मा कम्पानि जेखि कम्पानि जायाहाय बाबा दे गेलेजाबानो जायो जेबो नंला गैलाहाय प्रभु भगबान हा खेवजानो नायजायाबा बोरै लांनांगौ जाखो ओंखार खेवखुमानानै नायगोन आं उननि खोथा इयो बिदि सिन होलायलायदों बिदिजों जाया खेवजायाबा बुस्थुखौ बोरै नायनांगौ जाखो बोरै लांनांगौ जाखो ना थार जनाय ना मा जनाय बै आन्दोआव एसे खेवना नायहैनो सिसि केमेरा नुबायसो आगैया नायथ' नै बेबो दानो बोख्लाजोबगोनसो र' नायनानै लागोन आं सनाफोर सोरखौबा होमबा खेवनानै गालांनाय नुयो आङो नायखांनानै सोरलाय खेवाबा गावनि फिसानो होनांगौ जाखो जाथोलाय र' बैयाव गावसोरनि स्टाफखौनो लेंहरनानै खेवहोगोन आं जारला जिरायगानांगौनो सियारा लाबो मालाय सियारखौ लानानै बेरायगासिनो बाबा थांलाय बेयाव आंखोलनो खेवहैनो थिनलाय राया र' आं खेवहैनो रायजानो गिबावसो हनै फैदो लाबाय जरासे ओमफ्राय ख'गा मोनबेसे मोनथाम आरो प्लास्टिकनि ख'खौसो नांगौनो दाउगावनिखौ नाङानो आंहा दाउगावनिखौसो मोजां मोनो गाव जेखौ गेलेनो मोजां मोनो दे लादो प्लास्टिकनियाबो जिजानो गिनांगौ दे जों लादो दे बारा जोरखाया बिदिया एक्सट्रा बायनांगौ जाखायो थ' जाथ'बाय एकदम होमबालाय लोगोसे मा लाखो नुदों मोनसे लांफैदों मोनसे एरबावबायसो नै 50 थाखानि दे लादो दे बिदिनो दा सेस जालांगोन बे एक्सट्रा गैया दिनै ना बाबा मोननै बुस्थु आरो जाग्रा चक्लेट जाबाय ओइ LMB आव एसे माबा हाबलांनि एथ' गोबाव जाबाय बे एरियायाव LMB होननानै दावराव-दावसि जाबाय थायो जेनेबा मानसिफ्रा बिराद हाबोना LMB आव होननानैहाय थ' बे एरियायाव थादोंबाबो LMB आव दिनैजों खननैल' आरोना सुनाफोर
खनथाम जाबाय खनथाम बाराखौ मा थगायनो खनथाम जाबाय आरोना फैनाय जाया थ' मा जानो मा मानो सनाफोर नायदो नै बेखौनो एसे फेमास होननाय खोनायो नालाय बे जायगायाव दसा थ' बेखौनो जोंबो बिमा फिसा एकदम मांगाय हरबाय आरोना जानाय नायनोसै होननानै नै सनाफोर बेनिफ्राय थार बाथ्रा इसिबां नायलांदोंबा लिरनानै साफा सानै इन्ट्रेस्ट बा आरोना खिथानोबो खिथालांदो सोर दसा जाफेरखो आरो सोर दसा जाफेराखै आंहा हले दिनैजों खननै आरोना नानि गैयावबो बिमा फिसा सानैजों खनसे जाखांबाय जोङो ओमफ्राय नै दा सेकेन्ड टाइम दसा आरोना मसाला दसानो साउथ इण्डियानि पसन्दिता खाना आरोना बेनिफ्राय मा होनो दसा मसाला दसा बेफोरबायदि बुस्थुखौ आङो अबाव खोनायोमोन मिथिगौना सोनाफोर मटु पतलुआवसो खोनायोमोन आरोना ओइ मा होनो इन्सपेक्टर सिंगामा बे बुङोमोन ना मसाला दसा बेबायदि होनबाय थायोमोन इमलि दसा साम्बारथ' बेयावसो आङो मोजाङै मिन्थियो आरोना बाखि मालाय जानायखौ नुफेराखै आङो ओमफ्राय जानोसै सोनाफोर माथोबाव ओमफ्राय आं एथबां माबा आंनि पसन्दिदा बुस्थु नङा आरोना इयो जोंनि बुंनो थांबा जोंनि बर'फ्रानो बेखौ बारा पसन्द खालामा खोमा फरथा जायोबासो लाब जानाय बायदि मोनो आरोना आङो दखानाव माने फैसायाल' बारा थाङो ओंख्रिफ्राथ' हनै नर्माल बेबायदिनो ओमफ्राय माबा बे गुफुर मसालाजों बानायनाया बेखौ होदेरो ओमफ्राय जोंनि नर्माल ओंख्रि संनायनिसो गोथाव मोनगोन आरोना सिगाङाव मालाबा फार्स्ट भारा थाजेननायाव जायनाव थादोंमोन आब' बियो दसा खालामनानै खनसे बेनिखौ मोनजाखांबाय आरोना बेनिखौ दालिजों जादोंमोन बेखौसो गोथावसिन मोनदों आरोना आङो बे आब' बानायनाया दिनैसिम खनथाम आरोना दसाया आंना बिराद गिदिर गुवार मोनदों आङो ओमफ्राय लस मोनबाय आरो बिमा फिसा सानैजों मोनसे बिहरबानो जागौमोन माने सिगाङाव जानायाव एसे फिसामोन स' सनाफोर मालाबाफोर सोरबा जायोबा मोनसेल' बिनानै जानाय नाय गोथाव मोनोबा नांगौबा लाबाव गोथाव मोनाबा मार गुलि आरोना माने होननायनि मिनिङा जाहैबाय मा जुदि नोङो लानानै गोथाव मोनाबाथ' नोङो जानो हाया होमबाबोथ' नों गारबाबो नोंनो लस नालाय आरो जाखोन्दा बे बुस्थुखौ पेकिं खालामनानै लांथावथाव मोना आरोना जा चावमिनफोरबा देन नोङो पेकिं खालामनानै लांनो हागौ खावसेल' जादों खावसेखौ न'आव लांसै होनलायनाय बाट बेखौ माने मिलाया जायो आरोना लांनोबो ओंखायनो आं वार्निं होखाबाय सनाफोर नोंसोरखौबो जाबाय बायोबा आरोना माबा मा होनो बे गुवार एवबाय बेनि सिङाव माबा ओंख्रि होबाय बादाम एसे होबाय बिदि आरोना बे ओंख्रिफ्राबो जोंसो बांसिन गोथाव संनानै जानानै माबानि सिङाव होबानो जागोन आरोना बिदि खालामनानै सिङाव ओंखायनो न'आव बानायनानै जामारो सोरबा खिन्थु आं बानायनानै जाफेराखै दे ओमफ्राय फिसाजोआथ' थोबफासेबो सोखायाखै बिशालनिफ्राय जा मोनसे चक्लेट लादोंमोन बेखौसो जादों आरोना ओमफ्य खालागन मोनसे बिनानै होदों आङो बेखौबो जायाखै गथ'आ बिदायासो जादों ओमफ्राय फिसालायाबो आं जानो हाला मामि होनहरगासिनो ओमफ्राय उनाव थुसोखि आरोना आङो ओरैनो होनबाय आङो ओमफ्राय न'आव लाबोथाव नंथारा एकदमबारे जाथारा आरोना आं थोनो जालायनाय खुनुरुखुम आरोना लास्टनि बे गेजेराव ओंख्रि दङना बे एसे गोथावसिन आरो ओमफ्य साइडनिया खालि जेबो गोथाव मोना थुल्लु आरो सनाफोर जेने थेने आं सानबाय आं दिनैनिफ्राय आरो जाला ओमफ्राय गेजेरनि ओंख्रियाबो एसे गोसामोन खस्थ'आनो मोनबाय बायदिसो जाबा जानानै नै फिसालाया ओमफ्राय जाजोबासै आरोना आङो बादामखौ बासिनानै जानो होननानैहाय हानहरबाय आंबो जानो हाला माने बे जिंनि खालिखौसो जाबाय गेजेरनि ओंख्रि गोनाङासो थाबाय ओमफ्राय मिनिथावथाव आरो दा जाखां लोखांसो मेनुबो लाबाय आरोना जोङो मेनुआव मा दंमोन बेखौबो नायबावसैसो ओरैबायदि ओमफ्राय स' बयनिबो खुगाया एखे नङा जों बारा पसन्द खालामासै जों जानाया मसाला दसामोन जानाय नायबानो जाबाय नोंथांमोनाबो मालाबा आरो माथोबाव ना सनाफोर जों हाबजेनबा मानसियानो गैयामोन आरोना ओमफ्राय जों ओंखारनाय समाव मानसियानो हाबलाय आरोना बिराद मानसि जाखायोलै बेयाव नुलांबाय थाखायो थांनाय फैनायनि जोंसो बारा हाबनाय जाया मालाबा हाबबाबो आं मसाला दसा दसिखौ जाला आरोना नांला आंनो थांनायावबो थाबायानो थाबैसै सनाफोर एसे बोरैबाबो मोनो मानो होनबा आं आगोलाव भिडिअ बानायखांबाय बे जरावहाय बिखा बुज्रावग्रा ओंखारदों होननाया बे जरावनो जोङो दङ थाबायलांसै नै गारि मथरालाय मेरला आरो सोर मोजां सोर गाज्रि हमनो हाला सफैबायानो एखमबा थाबायबोनो बायो बाबानि जादा रिक्सा होनबाय थादोंमोन दसेनो ब्रां जानानै थाबायबोआबा एसे हजम जायाबा खेवबायानो एबारना ओमफ्राय बिमाखौ रोनावबाय थासिगोन आरोना स्कुलाव गेलेनायाथ' मा न'आव ओमफ्राय बिमाखौ रोनावबाय थासिगोन गेलेनो लोगो नांगौ जारलासो दे बन्द'आव न'फ्राव लांफानानै आलासि जानायफ्राव लांफानानै बबेबा उइन्टार भेकेसनफ्राव लांफानानै गेलेबाय थादो नै इदि आरोना सनाफोर खुनुरुखुम फिसाजोखौ बायसान्स हासुबायबा होननानै फेनलांदां सानाव आं दायपार जेबो गानहोखाया न'आवनो हासुखानानै लांखादों ओमफ्राय नैबे फ्लाक्स फिसाया आरोना आधा लिटारबो नङा 400 ओमफ्राय नोंथांमोननो फोरमायनाय जायाखै भिडिअबो लानाय जायासै जों मैया बिमा फिसा साथामजों एकदम बाजाराव थांदों आरोना नै
आलु थालु मैगं थाइगं लाना फैदों मैयानिसो इफोरो ब्लग बानायाखै आङो मैया ब्लगखौनो बेफोरखौ लायानाय जायाखै आरोना गेस लायनायनिफ्रायनो गेसबो लायलायलायबा ओमफ्राय नै बियो गिदिरखौ बायनानै लाबोदों आङो 24 घन्टा जासिगोनदां मैया लानानै फैनायमोन मैया दा बायदियावनो सोदोंमोनदां आङो खयथा जाखो 6ता जालायलायनोसै ओमफ्राय 24 घन्टा दोननानै जुदि दैया गुदुं थायाबा रिटार्न लाबोफिन होनदोंमोन फैसा बाबबासिनो दंमोन दा नायनोसै मैया दै सोनानै दोनदों गुदुंनो खेवाखै आरोना नै बियो बिराद मोजांमोन ओमफ्राय दा गुदुं थाला बेफोर बुस्थुआ मोजां मोनफ्लांबा बिराद मोजां आरोना राजा उन्दैयावनो बायनायमोन बिदिनो 2 बोसोर 1.5 बोसोरसोआव बायनायमोन दां बिराद लाबाय थांलाय फैलाय जेरावखि जाया नार्सारि केजि दै सोना हरबावबायनो टेपल थांजोब्बाय खोलै खोलैनो आरोना दा नैबेबा बेसेबां लास्टिं जायो मानसिया एरबायना साथाम ओंखायनो गिदिरखौ बायनांबाय ओमफ्राय दा बेखौ फिसाजोनि आन्था खुनुरुखुम सानसेसोआव दैया दुंबुरैनो थाहैयो आरो ओमफ्राय हर थालायनायबा दैया जाला खेवना नायनोसै आं सोनाफोरना खेवबायबो आङो थानायालाय थादों ओमफ्राय आंथ' बिराद गोदौलायनाय सोदोंमोन दांनो हायो खिन्थु दाबो माने गुदुङानो थाहैदों आरो नै उखुन्दै खुयो थिगानो दं सोलायफिनला आङो भाग्यनिसो खोथाहाय बेफोरबो मोजां मोनफ्रांबा ओमफ्राय मोनफ्राङाबा 3 मासफ्रावनो गाज्रि जायो आंना दुनियानि बुस्थु दं आरोना माने 3 ना 2 दङ बिफा लाबोनाय मास 3आवनो गाज्रि जानाय गाराखै आङो अननानैहाय माबा गरम दिनाव दै गुसु सोनानै होनबा गुसु थायो नालाय ओंखायनो दोनदों आङो ओमफ्राय दा थान्दा दिनाव खामानि जाया हैफिनला आङो नै उखुन्दै खुदों माथो लोंनो हानाय नङा आरोना दांनो हायो नै एसे जायो जाबाय दे 24 घन्टायाव बिदि थानानैलाय माथो नांबावगौ आंलाय 24 घन्टा बमा लानानै थांनो बाल सल्ब' आधा लिटार आरोना बियो बाहेरायाव जिखि जानानै फैया न'नि गोथाव साहाखौथ' गोसोखांखायोआनो साहा लोङासै मानसिफ्रा बिराद साहाबो लोंलायगासिनो दंमोन दखानावहाय ओमफ्राय आंहा गाइखेरा एभेलेबेल दङ नालाय फिसाजोनोबो होनाय जायाखै एथ'बां गाइखेरखौ आङो गाइखेर ओंखाम बिलाबायगासिनो दंमोन ओमफ्राय हामनाया हामहांबाय साबसिनानो जाबाय होनोसै र' गाबोन समफोर गाइखेरफोरखौ होनाङा होनोना गगा मोनबा लोमजाबा गुजुबा ना ओंखायनो डक्टराथ' बारा होआ खिन्थु जोंनि ओरैनो आमिन सानफ्रा बारा होयो नालाय ओंखायनो होआखै आङो घन' साहा फुदुंना लोंसैलाय आङो गेस जागुलायनाय आरोना ससनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै जेबोआनो देखायनाय जायाखै आरोना आं मोजाङै मोजां दङ फिसाजोनि लोमजानायाबो एकदम साबसिन जाथारबाय एसेसोल' दंबावो होननानै बेखौनो आपडेट होलायबाय आरोना जाय बिमाफोर आगैमोन आब'मोन बिफामोन बिबोनांमोन नायनो मोजां मोनो बिसोरनि थाखाय आपडेटखौ होलांबाय थानाय जायो आरोना हामेसाथ' भाइरेल भिडिअ बहा मोननो नङा होमबा सनाफोर भाइरेल भिडिअ आं बिदि लागायनानै होग्रा नङा नालाय आङो दैलि ब्लग्स जाखिनि नायलाङो सिम्पोल सा ब्लग्स जा सोलिलाङो बिमा बुरैया बिफा गालांजानाया आरोना जा सोलियो बेखौसो एसे सेयार खालामो नालाय बेखौ नोंथांमोना मोजां मोनबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' मालाबा धमाका मोनोबा धमाका लाबोनोसैलाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय